अभी त्रिपुरा में एनएलएफटी, उसके बाद आईटीएफटी, इतना उग्रवादी है, सबने अपना वहाँ पर जो हथियार उन्होंने डाल दिया है। और हम लोग कह सकते हैं कि त्रिपुरा अभी मैंने वहाँ पर कोई भी एक वहाँ पर कोई उग्रवादी नहीं। डॉक्टर मानी शाह मुख्यमंत्री तासाका खानादी त्रिपुरा गो पहला हंके एनएलएफटी फुं अरुण पाइके आईपीएफटी उग्रवादी विराट उग्रवादी माने बरकसाया थामसी कुटुं बरकसाया जाट इनका बो ताबक सिलेंडर गई करी खापो इनका आईपीएफटी तांग है उग्रवादी ओंलांग टेररिस्ट तांग है ओंलांग बो बाहाय के सामनी बिनी फेसबुक पेज दियो अब आं बुलंगो जे साजागलांहापो आं बुलंगो जे साजागलांगो हनै सि रखापो आसबै माब्रुलाय बिराट जे हामबाय मा रखापो इनका बनो आं साना मुसुगो ताखौ जों नौनि बुरै बासानो आं बिनि बासा सिख्ला दंना बुरै बासा बुरै सिख्लि दंना बिनि बुरैनो आं रम फेरियै बायखा गाय न फेसबुक तै बा जेकुनु तै आं बुलंगोसे बिनि बुरैनो रमजांलाङो आं माप खायसि दिंगे नों माप खायनाय दै वान सगयनाय दि रासाका खानाय दै बिहारनि इलेक्शननि प्रचार थांग्रो गायसे जागो बासनो आईपीएफटी नो उग्रवादी माहायके गायसा बिनि बुखारने बसमुखा मनिया गलो आइतन पुइला माहायके कौकासामनु दैवि सानो त्रिपुराव उरमु नांलायका आइतन खामलायजा नांलायका जोंनि आईपीएफटी आइतन जतो जोंनि सानो त्रिपुरानि सिनगरो हमनो दैवि जों लायके कतरक नैवान सुगैनि मावना साइड बाय साइड कौक सालायनाय मिया जों नुखा जोंनि सीएम बरमनो डॉक्टर मानिक साहजी कौक बिरखा बनि सोशल मीडिया नि वन पेज दै जोंनि बादाय बिब्दिनो जे कौक सामनि गरौै मो साजाब दै थांखा कम हायके बनि फेसबुक पेज दै जों लाइभ माखा बेलेके बनो जाति खायनो बबो मन क्लियरिफिकेशन रमन बे बेलेके पहिलाव हामबाय मारौ 23 तारिख सारा त्रिपुरा बन होंनाय हनै साकलायमान दिगजाक 10-15 दिन साकां अबहाय जागासे तिनि रिगाने बागजानाय प्रोग्राम खायफंगो नायदिफोरनि मरक तांगा कक साका अजागा बो त्रिपुरा साया त्रिपुरा सानि मुङै कलंक निजिबि निजिसे माने जालाया सुतु पार्टी न तरजागै पट न तरजागै जब हाय जागासे इमपुरि मातानि साका बुजगला हाम तगजगला हाम रिगाने फानजाने बायसे थापंगो मुंसा सियापं हिन साइदो नों तिनि और थाङै दिनै मानैया बा दिनै लायाखै नों लांति मातंनाय रिमाखानि आदिबा बरं सालजे गाम नों रिकानि समै थांना बेले तासो बुजियां सिया साबरनाय या टिभिया साबाय तख्रबे रहाय जिके साखां बेले जे आइके कासुइ साबरनाय ना बिराट हामबाय मारगो निजेबो निजेसे मानिया तांनि मानिया इनि मानथै मानना बायसे लामा कासुना